हेल' लोगोफोर बड' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो गावनि मबाइलजों जोङो इउटुब थाम्बनेलखौ माबोरै बानायनो हायो आं बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ बावलाव क्लिक खालामना होदो। आं फैदो दा बारा गोबाव खालामाजासे आं आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै जोङो थाम्बनेलखौ माबोरै बानायनो हायो आं नोंसिनो दिन्थिदिनि लोगोफोर। नै जोङो थाम्बनेल बानायनो थाखाय मोनसे एप्सनि जोबोर गोनांथि लोगोफोर। जोङो बे एप्सखौ जोङो प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनो। जों बेयाव सार्च खालामनांगोन पिक्सेल लेब लोगोफोर। नै पिक्सेल लेब एडिटर नुजाफैखायो गाव हारसिंनो लोगोफोर। नै दा बेखौ सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा बेखौ डाउनलड खालामदो। आंना अलरेडि डाउनलडखा। नोंथांमोनाबो जायफोर पिक्सेल लेबजों थाम्बनेल बानायनो गोसो नोंथांमोनाबो बे एप्सखौ डाउनलड खालामदो लोगोफोर। नै दा आं बेखौ अपेनाव होनोसै। अपेन होनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदि नुजागोन लोगोफोर। जोङो सिगांग्रो मा खालामग्रोनांगोन, जोङो सिगांग्रो थाम्बनेल माने इउटुब थाम्बनेलनि साइजखौ जोङो खालामना लाग्रोनांगोन। नै लोगोफोर जों बेखौ खालामना लानो थाखाय जों अबाय क्लिक खालामनांगोन, नैबे गोजौनि डट मोनथामाव क्लिक होनांगोन जोङो। बेयाव क्लिक होनाय लोगो लोगो नैबे एमएस साइजआव क्लिक खालामनांगोन लोगोफोर। एमएस साइजआव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे कस्टमाव क्लिक खालामनांगोन आरो नैबे इउटुब थाम्बनेलाव जोङो क्लिक होनांगोन लोगोफोर। नै इउटुब थाम्बनेल होनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदि नुजागोन लोगोफोर। दा जोङो सिगांग्रो मा खालामनांगोन, जोङो नैबेहाय कालारखौ बासिनानै लाग्रोनांगोन लोगोफोर। नै नोंथाङा मा कालार दोननो लोगोफोर, नोंथाङा गावनि गोसो बायदि कालार दोननो हागोन। नै गोबां रोखोमनि कालार दङ लोगोफोर। नैबेहाय ब्लेक वाइट दङ। नै दा आं नोंसिनि दिन्थिनो थाखाय नैबे वाइटखौनो दोनथ'बाय लोगोफोर। नैबेयाव दा नोंथाङा बे स्क्रिनाव मा गोसो माबाफोर लिरनो गोसोबा नोंथाङा नैबेहाय टेक्स्टआव होनाय दंखायो लोगोफोर। नैबे गोजौनि प्लास आइकनाव क्लिक खालामनांगोन जुदि नोंथाङा नोंथांनि थाम्बनेलाव माबाफोर लिरनो गोसोबा। नै दा आं बेयाव क्लिक खालामनोसै आरो नैबे टेक्स्टआव होनोसै लोगोफोर। नै टेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेबायदि नुजाबाय। नोंथाङा बेयाव गोसो बायदि लिरनानै दोननो हाबाय, नोंनि गोसो बायदि लोगोफोर। नै दा आं बेयाव लिरनानै दोनसै ओइचडि थाम्बनेल माबोरै बानायो होननानै लिरनानै दोनसै आङो। ओइचडि थाम्बनेल बेखौ आङो एक्सट्रा लिरनोसै लोगोफोर। नै आरो दा आंनाव बेबायदि नुजाबाय। आङो दा बेखौ एसे गिदिर खालामनोसै लोगोफोर। बिनि साइजखौ लिरनाय साइजखौ आङो गिदिराव होनोसै। नै आं दा बेबायदि होनानै होसै बेखौ। दा आरो बिनि साइजखौ आङो एसे गिदिर नुनाय खालामसै लोगोफोर। नै फ्रन्ट साइजखौ माने आं बेखौ एसे साजायनोसै। बेयाव होना होबाय आङो ओइचडि थाम्बनेल। दा आङो बिनि कालारखौबो आरो होबावनोसै लोगोफोर। नै बेखौ रेड होनानै होनोसै आङो। नै जोंना साबसिन नुबाय, माने साथिबायबो जोंना। दा आङो बेखौ दोनथ'नोसै लोगोफोर। ओइचडि थाम्बनेल जाबाय आंना। बेखौ माबोरै बानायो, ओइचडि थाम्बनेल माबोरै बानायो, दाना बेखौ आङो माबोरै बानायोखौ आं बर'नि होनानै होनोसै। माबोरै बानायो नै लोगोफोर। दा आङो बेखौबो आरो गिदिराव होनोसैलाय। नैबेदि होनानै होनोसै। दा बेखौ होनानै आङो बिनि कालारखौ होनोसैलाय लोगोफोर। बिनिखौबो रेडखौनो होनोसै आङो। माने आं नोंसिनो एगजामपोल दिन्थिदों दे लोगोफोर। मानो होनोब्ला आङो माने नोंथांमोनाबो गावनि गोसो बायदि थाम्बनेल बानायनो हागोन लोगोफोर। नै ओइचडि थाम्बनेल माबोरै बानायो, आं दा बिनि फ्रन्ट साइजखौ दस्राखौ होनोसैलाय लोगोफोर। नै एसे गिदिरखौ होनोसै आङो। नै दा आङो बेखौ दोनथ'नोसैलाय लोगोफोर। आरो नोंथाङा जुदि बेयाव फटकफोर लागायनो गोसोबा नै बेयाव फटक लागायनो हाबाय लोगोफोर। नैबे फटक लागायनो थाखाय नोंथाङा सिगांग्रो बेयावनो थांफिननांगोन। प्लास आइकनाव जोङो क्लिक खालामनांगोन, नैबेहाय गोजौनि प्लास आइकनाव। दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे फ्रम गेलारियाव लाबोनांगोन लोगोफोर। फ्रम गेलारियाव लाबोनानै नोंथाङा अबे फटकखौ नोंथाङा दोननो सानदों नोंथांनि थाम्बनेलाव बेखौ होनानै लानांगोन। नै दा आङो जिखुनु मोनसे फटक सेलेक्ट खालामसै, माने नोंसिनो एगजामपोल दिन्थिनो थाखाय लोगोफोर। नै दा आं बेखौ होनोसै। नोंथाङा बेखौ नोंथांनि गोसो बायदि एडजास्ट खालामनानै दोनदो लोगोफोर। नै दा आंबो आंनि गोसो बायदि एडजास्ट खालामनानै दोननोसै। इउटुब थाम्बनेल माबोरै बानायो। दा नै आं बेखौ दोनथ'नोसैलाय लोगोफोर। आरो नोंथाङा बे स्क्रिनाव माबाफोर लागायनो गोसोबा लागायबावनो हागोन। दा आङो मोनसे बुस्थु लागायबावनोसै लोगोफोर। बेयाव मोनसे इउटुबनि लग' लागायनोसै आं दानिया। इउटुबनि लग', नैबे इउटुबनि लग'खौ होनोसै आङो। इउटुब थाम्बनेल माबोरै बानायो। नै लोगोफोर आंना दसेनो थाम्बनेला जाबायानो लोगोफोर। नै आंना दसेनो थाम्बनेलखौ आङो मालाबा बानायखांबाय।
2 मिनिटनि गेजेरावनो आङो थाम्बनेल बानायखांबाय नै लोगोफोर। नोंथांमोनाबो दा नायनो हासिगोन आरो नोंथांमोनाबो जायफोर थाम्बनेल बानायनो रोङाखै नोंथांमोना बेखौ नायनानै सोलोंबानो जाबाय लोगोफोर। नै आंना थाम्बनेला दा अलरेडि जाबायानो लोगोफोर। आरो नोंथाङा बेयाव माबाफोर लग' लागायदेरनो हाबावबाय लोगोफोर। दा आं बेयाव नोंसिनो एगजामपोल दिन्थिनायनि थाखाय आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोसोबायदि नोंथांनि गोसो बायदि साजायनानै थाम्बनेलखौ बानायनो हागोन बे पिक्सेल लेबनि गेजेरजों लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। नै दा आङो बेखौ सेभ खालामनानै लानोसै लोगोफोर। बेखौ सेभ खालामनो थाखाय जोङो माहाय लांनांगोन, नैबे गोजौनि माबायाव क्लिक खालामनांगोन जोङो नैबेहाय, बेयाव क्लिक खालामनांगोन लोगोफोर। नै दा आं बेयाव क्लिक खालामनोसै आरो नैबे सेभ इमेजाव होनोसै लोगोफोर। नैबाहाय नैबे सेभ इमेजाव होनोसै आङो नैबाहाय। बेयाव सेभ होनाय लोगो लोगो नैबेखौ नोङो सेलेक्ट खालामदो नैबेहाय कास्टमाव। बेयाव सेलेक्ट खालामनांगोन नोङो नैबेहाय। बेयाव क्लिक खालामनोसै आं दा। नैबे नोंथाङा बेयाव मिडियामाव होनो हागोन, मानि पिक्सार कुवालिटिखौ नों माहाय होनो लोगोफोर। नै ल' दङ, मिडियाम दङ, हाइस दङ, भेरि हाइस। दा आं नैबे भेरि हाइसआव होनानै होनोसै लोगोफोर। दा आं नैबेहाय सेभ टु गेलारि नैबाहाय होबानो आंना थाम्बनेला अलरेडि सेभ जानानै थाहैसिगोन लोगोफोर। मानि गेलारियाव सेभ जानानै थाहैसिगोन आंना। बेयाव दा आं सेभ होनोसै। नै आंना नै दा एड देखायबाय लोगोफोर। मानो होनोबा आंना थाम्बनेला अलरेडि जाबाय। दा आं बेखौ नायफिननोसै लोगोफोर। आं आंनि गेलारिखौ अपेन खालामनानै नायनोसै थाम्बनेला आंना थाफैदोंना थाफैयाखै आंनि मबाइलनि गेलारियाव लोगोफोर। नै दा आं बेखौ नायनो थाखाय आंनि गेलारिखौ अपेन खालामनोसै। दा आंनि गेलारिखौ अपेन खालामनायनि लोगो लोगो नै बिदि नुजाबाय। दा आङो नैबेखौ होनोसै। नै लोगोफोर आंना अलरेडि सेभ जानानै थाफैबाय आंनि मबाइल गेलारियाव। दा नोंथांमोनाबो थाम्बनेलखौ माबोरै बानायो होनोब्ला नैबे पिक्सेल लेबजोंनो जोबोर गोरलै आरो इजि। नोंथांमोनाबो बे पिक्सेल लेबखौ डाउनलड खालामदो आरो बेयावनो थाम्बनेलखौ बानायनानै गोसोबायदि गावनि नांगौसिबां थाम्बनेलखौ नोंथाङा बे पिक्सेल लेबनि गेजेरजोंनो बानायनानै लानो हागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामना होदो। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन। बाय बाय।